आच्छा जोंनि बर'नि खमलायनाय एबा इन्डिजिनियास गेम्स जायखौ जों होनग्रोदों दा इन्डिजिनियास गेम्स बे इन्डिजिनियास गेम्सआव जाहा गोबां मा दं इन्डिजिनियासखौ जोङो लानानै बाहाय खुंनाय जादों आरो बिनि खुंनाया जाहैदों मा जाहा एभ्रि इयार इन्डिजिनियास गेम्स फेस्टिवल जाखायो किन्तु एबार सेकेंड टाइम बियो बड'लेण्ड स्पोर्ट्स मीटआव जोंखौ इनक्लुड खालामनाय जाहैदों दा जोंनि बियो जाहैदों 13 बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स फेस्टिवल आरो किन्तु बेखौ जोङो नैबे डिपार्टमेन्ट स्पोर्ट्स एन्ड यूथ वेलफेयर डिपार्टमेन्टजों कलेबरेशन खालामनानै बाहाय सेकेंड बड'लेण्ड गेम बा मानेखौ मीट 2024 दा बेहाय जोङो गिला गेलेनाय बाथा गेलेनाय ओमफ्राय खै गेलेनाय दारिया फान्था गेलेनाय खमलायनाय दा बेबादि जोङो माखासे इन्डिजिनियास गेम्सखौ जोङो बाहाय गथ'फोरखौ जाहा 6टा डिस्ट्रिक्ट जादों 6टा डिस्ट्रिक्टआ जाहैदों BTC नि मोनबा आरो लोगोआव दंफायो सनितपुर दा बे मोनबा डिस्ट्रिक्टनिफ्राय जाहा सेलेक्टेड जाय डिस्ट्रिक्टआव बेसोरसो बाहाय सेन्ट्रेलि फैनानै बाहाय गेलेनाय जादों आरो जोंनि मेन उद्देश्यआ जाहैदों मा जाहा जिहेतु एभ्रि इयार जोङो इन्डिजिनियास गेम्स फेस्टिवल खुंखायो बेजों लोगोसे नैबेहाय बड'लेण्ड स्पोर्ट्स मीटआव जाहा गथ'फोरखौ मोनसे आरो प्लेटफर्म होनाय मोनसे खाबु होनाय डिपार्टमेन्टनिफ्राय आरो जोङो एस ए NGO जों मावगासिनो दं बिनि अनगायैबो डिपार्टमेन्टआ जोंखौ मोनसे स्कपखौ होदों बे स्कपआव मा जाहैयो बाहाय अलिम्पिक रिकगनाइज गेम जेरै फुटबल दं आर्चारि दं ओरैजाय एथलेटिक्स दं ओरैजाय भलिबल दं काबाड्डी दं बे गेमफ्रा अलरेडि अलिम्पिक रिकगनाइज जाहैयो दा बे गेमजों लोगोसे जोंनि बर'नि इन्डिजिनियास गेम्स जायखौ जोङो होनदों बर'नि मोनसे सम्पति आरो बे जोंनि कालचार जोंनि सम्पति बे सम्पतिखौ जोङो NGO हिसाबै बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एस'सिएशन जानानै जोङो बेखौ प्रिजार्भ खालामगासिनो दङ बेखौ फोथांनो थाखाय ताकि जोंनि बर'नि बे माखासे इन्डिजिनियास गेम जायखौ जोङो मडार्न गेम्सआव कनभार्ट खालामदों जेरै खमलायनाय गिला गेलेनाय बेखौ जोङो नाजागासिनो दङ स्कुल लेभेलाव स्कुल फेडारेशन अफ इन्डिया बेहाय गेलेहोनो हागोन नामा आरो बेजों लोगोसे जोङो नाजागासिनो दं नर्थ इस्ट गेम बाहायबो जोङो बेखौ सोसननो हायो नामा बेजों लोगोसे जोङो नाजागासिनो दं नेशनेल गेम बा इन्डियान अलिम्पिक एस'सिएशननि मायाव सोसननाय दा बेबादि खामानिखौ जोङो मावगासिनो दं नाथाय बे खामानि मावनायाव जाहा जोंजों गभर्नमेन्टआ जोंखौ सापर्ट खालामनांगोन गभर्नमेन्टआ इनिशिएटिभ लायोबासो बे खामानिया जाहैगोन NGO हिसाबै जोङो मावगासिनो दं नाथाय जोंनो गभर्नमेन्टनि सापर्टखौ नांगौ ताकि जोङो जोंनि बे बर'नि जे सम्पति जायखौ जोङो इन्डिजिनियास गेम्स होनदों बेखौ जोङो गोजौ थाखोआव लांनो हानाय आरो जोङो बेखौ अलिम्पिक लेभेलसिम लांनो हानाय जों बयबो मिथिगौ जे गासिबो खेलाफ्रा इन्डिजिनियास गेम खामोन भलिबल हक आर्चारि हक जुड' रेसलिं बा एथलेटिक्स बेसोर गासिबो रुल्स एन्ड रेगुलेशनजों थांदों दा बिनि थाखायसो माने मडार्न गेम्सआव बेखौ कनभार्ट खालामनायाव अलिम्पिक इन्डियान अलिम्पिक एस'सिएशन बा इन्टारनेशनेल अलिम्पिक एस'सिएशना बेखौ रिकगनाइज खालामदों थिग बेबादिनो जोंबो डिस्ट्रिक्ट लेभेल स्टेट लेभेल नेशनेल लेभेल आरो इन्टारनेशनेल लेभेलसिम जोंनि बे बर'नि खमलायनाय बा इन्डिजिनियास गेम्सखौ जोङो लांनो थाखाय नाजागासिनो दं दा बेहाय जाहा गोबां माने हार्डल्स फैयो गोबां जाहा जोंनि माखासे मावनांगौ दंबावो बे जाहैदों मा जोङो अल ओभार इन्डियायाव जाहा बाहाय एफिलिएशनखौ होनांगौ जायो दा एफिलिएशना जोंना माखासे जादों आरो माखासे दाबो जों मोनाखै दा जोङो एप्रोच खालामहरदों जोंनि माखासे स्पर्ट्स अर्गानाइजार्सफोरखौ जेरै महाराष्ट्र कर्नाटक केराला गुजरात
दा बेहाय जि स्पर्ट्स एस'सिएशनफोर दं जों बिसोरजों कन्टेक्ट खालामदों आरो बिसोरजों जोङो कन्टेक्ट खालामनानै जोंनि बे इन्डिजिनियास गेम्स खमलायनायखौ जोङो मा होनो बेखौ नेशनेल लेभेलाव जोङो लांनायनि जोङो सेस्टाखौ खालामगासिनो दं। दा फैगोन समाव नोंथांमोनहा नुनो मोनगोन जोंनि बर'नि बे खमलायनायाबो गुबुन स्टेटफ्रा जोंनि बर'नि रावजोंनो बिसोर गेलेनायखौ नोंथांमोनहा नुनो मोनसिगोन आरो जोङो टटेल 55 इन्डिजिनियास गेम्स जों आइडेन्टिफाइड खालामबाय। दा बेहाय जोंहा मा होनो बेखौ बर'नि एकदम गामि सिङाव जोङो हाबनानै जेराव जोङो खुनु दिन मिथियामोन बा नुवाखैमोन बेबादि इन्डिजिनियास गेम जोंनि बर'नि गेजेराव दङ बेखौबो जों बुरखांबोदों आरो बेखौ बुरखांनायाव फार्स्ट जोंना बुरखांनाया जाहैदों आयं सानेक्य ब्रह्म जोंना डाइटनि प्रिन्सिपाल आरो बेनो फाउन्डार अफ इन्डिजिनियास गेम्स जोंनि बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एस'सिएशननि फाउन्डार आरो बिथाङानो रिसार्च खालामदों बे जोंनि बर'नि इन्डिजिनियास गेम्सखौ गैयाबाबो बिथाङा 15निफ्राय 20 बोसोरसिम बियो रिसार्च खालामदों बे बबे जायगायाव गेलेयो बर'आ इन्डिजिनियास गेम्सखौ बोरै लाबोआमोन बोरै गेलेयामोन गामि ओनसोलाव गेलेदोंमोन बिनि उनाव बे गेमफोरखौनो जोङो रुल्स एन्ड रेगुलेशन होनानै गस्ला गानहोनानै जोङो दा बेखौ मडार्न गेम्सआव लाबोगासिनो आरो मोनफा मोनफा रुल्स एन्ड रेगुलेशनफ्रा स्टेन्डार्ड खालामनायनि बिथिङाव माबायदि आवगायनानै दङ? दा रुल्स एन्ड रेगुलेशनाव जोङो नैबे जोंनि खमलायनायखौथ' जोङो बुंनो थाङोबा दा जोङो नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलसिम जों खुंखांबाय। दा बेहाय जोंनि बे इन्डिजिनियास गेमनि गिला गेलेनाय खमलायनायखौ जोङो कमप्लिट मडार्नाव लाबोखाबाय। दा जाहा बेखौ जोङो माखासे आरो खामानि मावबावनांगौ दङ जाहा ड्रेसनि सायाव दङ। जोङो बर'नि खमलायनाय होनोबा जोङो एकदमबारे गामि ओनसोलाव गामसा गाननानैसो गेलेयो। दा बेखौ जोङो मेटनि सायाव गेलेनाय ओमफ्राय जोंहा ड्रेस कड जानांगौ ड्रेस गैया। दा जोङो बेखौनो जोंनि बे बर'नि गामसाखौनो जोङो स्लेक्स बादि स्लेक्सनि बर'नि बे गामसाखौ बानायनानै जोङो उननि बेलायाव बेखौनो जोङो ड्रेस हिसाबै जोङो बेखौ बानायनो नाजागासिनो दं। आरो जेरै गिला गेलेनाय गिलायाव बे फिथाइ जे दं गिला फिथाइ बेखौ हाग्रायावसो मोनो खिन्थु हाग्रायाव दा दंफां बिफां गासिबो दानफायजोब्बाय बा जोबजोब्बाय दा फिथाइखौ जों मोनाबो जानो हागौ। ओंखायनो बिनि थाखाय जों मा मोनसे डायस बानायनानै बेखौ जोङो उननि बेलायाव खालामनो थाखायबो जोङो रेडि जानानै दङ आरो दा बेखौबो जोङो जोंनि कमिटिया बेखौ मावनो होननानै आखायाव लाबाय। हौवाफोरनि हिन्जावफोरनि फाराग रानदों नामा गेलेनायखौ? औ गेलेनायाव जाहा बेखौ मेल एन्ड फिमेल जाहा बेखौ डिफारेन्सियेट खालामनांखागौ। मानो होनबा हौवाफोरनि बोलोआ आलदा हिन्जावफोरनि बोलोआ आलदा। दा ओंखायनो जोङो गेलेनाय जेरै खमलायनाय बाहायबो हिन्जावसाफोरना जोङो एसे आलदा खालामनाय जाहैदों। दंफां बुखुनायावबो जों आलदा खालामनाय जाहैदों। दा गिला गेलेनाय हक बा खमलायनाय हक जों गासिबो मायावनो जोङो वेट केटेगरि हिसाबै होदों आरो एज केटेगरि हिसाबै होदों। जेरै साब जुनियर जुनियर सिनियर ओमफ्राय अपेन बे केटेगरिखौ जों होदों बथ मेल एन्ड फिमेल। नैबेबादि माने जोङो रुल्स एन्ड रेगुलेशन जोङो बुंनो थाङोबा स्पर्ट्सनि जि नियम कानुन दं रुल्स बे रुल्सजोंसो जोङो थांगासिनो दं। बेनो आरो गासैखौबो हौवाफोराबो हिन्जावफ्राबो गेलेजोबनो हायो गासिबो खेलाखौ गेलेजोबनो हायो। नाथाय गिलाखौ हिन्जावफ्रा गेलेयाखै दासिमबो। गिलायाव जाहा हौवाफोरल' गेलेदों दारिया फान्था गेलेदों खमलायनायखौ हिन्जाव हौवा गेलेदों खिखर गेलेदों आरो ओरैजाय दंफां बुखुनाय बेखौबो हिन्जाव हौवा गेलेदों। खिन्थु गिलाखौ जों दासिमबो हिन्जावफोरखौ फोरोंनाय जायाखै बा गेलेनाय बेबायदि दासिमबो जायाखै। उननि बेलायाव जोङो बेखौबो नायगोन जुदि गथ'फ्रा जुदि इन्ट्रेस्टेड बा बेखौ फोथांनानै दोननो थाखाय जों हिन्जावसाफोरखौबो बेखौ गेलेनायनि जोङो खाबुखौ होगोन आरो। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजारां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों।
बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।